नंबायानि चासमाय तुझा नंबायानि चासमाय तुझा नंबायानि चासमाय तुझा नंबायानि चासमाय तुझा हारि बैसु फायो थांगो फायो हारि बैसु फायो थांगो फायो खोनाय रोंसाबाय वायिं चौमानि खोनाय रोंसाबाय वायिं चौमानि रोमाय रोमाय मुइतो मानो रोमाय रोमाय मुइतो मानो बेलायखिं खोनाथ'क बुलै अ जे ऑडिशन नानै रolo ताम साखो ननो बरक सावर रेजाल्ट नायसिन थांदि हिंखेन आसुक सुरकलाव लाया फनो खकरै नों रसामु हिने आसुक साव रेजाल्ट खोनाय थांदि हिने रसामु नों बोसो खानजाक बर सामु खां बेलाय न खानाबु खानाथाव जागो नि नक नखुंनि फेमिलि रक सापोर्ट खालाय रसामु न तुये सापोर्ट खायो हाय फनो रां पैसा खरैनि बागै सारे गामारो कामखे आसुक मासरुं रिमाय आंगो आसुक गुरु रकना वे सिरुं मेतना रसामु न साइसंसे सुरंगो नों क्लासिकल लक्सो सुरुंका सुलंगै दङ वा फनो आसुक गोबां सुरंयाखौ कमप्लिटिंग या फुतना रसामनानि हिंखथ सारे गामा रकसो सुरुंनो नांगौ अब कोस पाnya नांता नङाबो सुरुं तंतना आबनो सुरंगै दङ साइसं रगलो इंको नों तिनि जे ऑडिशन रुना फाइमानि निनि रसामनो नाय तंनाय रकनो नरकनि दल हायगा बाय साबाक्सा रकनो नों ताम क कसार मुं तंनाय बरंके तो ताय आनो माने आनि बागै सुरिना निंथो इंखे आनि बागै ताय काम काम न फोरों फाइनानि बिरु फनांथो इंखे अब सिमिनो कसार नामु जोंगो आनि लुकुरु न इंखे पाइथागो हानि हाय पान्दानि पान्यान सिकांगो ताय तांसा नों ऑडिशन दो माने रसाबै पान्दानो खलब लासिबो नों ताय तांसा रसाबै खोनारसुरि ना तो हुनिको साली माइतामा नबासी कौता बेल खोदी रुई रुई मा हुनिको साली माइतामा नबासी कौता बेल खोदी रुई रुई मा पान्थर बाग्रोंनि मनाय खुचाव माबाय वारुस्लाय बुराय कलुबाय यावस्तां खुये कायना खाजा पिसा रांबमतां दागानाय सं कायदे नासं जये थावानो हुनि गसाली माइतामा नबासी कौता बेल खोदी रुई रुई मा असुनो साबसिना लोकरंनि नि कामी बाय नि बुमुं सावै किसा एड्रेस साइखनासै लोक आने कामी के शान्ति बाजार साउथ बिचन्द्र मनु काथलिया छोरानि के आनि मं के पेरुजिरिया आवसिनि ताखो पेरुजिरिया ब थानाय बिसिबो हानि हाय ऑडिशन दै थांमानि मांप्ले इंगा ताकलाय बिसिबो सीजन 2 नि जे मांप्ले कासै फायका हानि हाय त्रिपुरा आइडल नै गबबो हायंखा बिनि रसामरो खडा खना तका ऑडिशन टिकिनाय जद टिकिया जात गलुक रक नरकनो कमेनि बिसिंति सिंहदि नाय तंनाय रक खापनि ताकुकताय बुखुक सिंनो कमेनि बिसिंति नरक रिप्लाय खायदि बिनि ताकुकनि न रसाम खना तक जाखांके गतिनि नाय तंनाय पान्डरकनो जतनो हामबाय खुलुमका।